हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे बरायफिनबावबाय। दिनै आङो गंसे फरायसालियाव भिजिट खालामनो नागिरदों, नोंथांमोन बयनोबो देखायगोन। बे जाहैबाय माने जेरावनोखि जिर' टिचार माने सरकारि फोरोंगिरि गैया, आसामनि दुरबल इडुकेसन सिस्टेमखौ नोंथांमोननो खिन्थागोन आरोना आं। दा बेवहाय गोबां बेबायदि फरायसालि दं, थारमाने आं गंसेल' फरायसालियाव भिजिट खालामनानै देखायगोन, जेराव माने 100निख्रुइ बांसिन फरायसाफोर दङ खिन्थु फोरोंगिरि गैया। बे फरायसालि गायसननाया 25 इयार्ससो जाबाय आरोना, खिन्थु दिनैसिम माने सरकारि फोरोंगिरि गैया। बे जाबाय जोंनि आसामनि माने उइक इडुकेसन सिस्टेम, जोबोद दुरबल होनना जों बुंनांगोन आरोना। ओमफ्राय बेसेबा बुरजा स्टुडेन्ट दं एने। लोगोफोर नोंथांमोना नायदो बिदिब्ला गावनि मेगनजोंनो बेसेदि बुरजा फरायसाफोरा दङ बेवहाय। बे फरायसालियाव गोबां बोसोर समनिफ्रायनो दिनैसिम सरकारा फोरोंगिरि हराखै बेवहाय, जाउनाव सोलोंथाइ होनायाव जोंहा गोबां जेंना नुजाथिगासिनो दङ बे फरायसालियाव। होमब्ला नुबाय दा नोंथांमोना बे फरायसालियाव बेसेबां बुरजा माने स्टुडेन्टफोर दङमोन। 100निबो एबभ माने गोबां फरायसुलिफोरा बेवहाय दं आरोना। दा खोथाया जाहैबाय, सरकारा दासिमबो जोंनि बर' मिडियामनि फरायसालिफोरखौ नोजोर होआखै, गोसो होनानै मोजां खामानि मावाखै। गोबां डिमान्ड खालामसेयावबो, गोबां खावलायसेयावबो माने जेबो खेरायाखै बायदि आरोना। दा बिटिआर एकर्डनि सिगां बिथांमोना एसामिस मिडियामनि बा गुबुन हारिनि मानसिफोरखौहाय जोंनि बर' मिडियामफोरावहाय सोफैदोंमोन आरो बे फरायसालिफ्रावबो सोफैदोंमोन। दा बेनिफ्राय गोबां धरना होनांबाय, माबा माबि खालामबाय, प्रटेस्ट खालामबाय, बेनिफ्राय बेखौ बोखारफिननाय जाबाय। बेनिफ्राय बेबायदिनो बड'लेण्ड सोमावसारनायबो जाहैबाय, आलादा रायजोनि थाखाय गोबां सोमावसारबाय। आरो फैयै फैनानै जोंहा बिटिआर होननाय मोनसे एकर्ड जाबाय। बिटिआर एकर्डआवहाय सोफानाय जाबाय बेबायदिनो फरायसालिनि जेंनाफोरखौ लानानै। नाथाय बिटिआर एकर्डनि उनावबो जे फिन बे खेबसे बा बे एखे बाथ्राखौनो सरकारा खालामफिनदों, बेखौ जों मा साननांगौ दानिया। बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावबो एसामिस मिडियामनि फोरोंगिरिफोरखौ बा टेट पास जानायफोरखौ बे बर' मिडियाम फरायसालिफोराव सोहरफिनदों। दा बेखौ जों मा बुंनांगौ? बिटिआर एकर्डआ मा बिदिब्ला? बिटिआर एकर्डखौ मानो खालामदोंमोन बिदिब्ला? बेनिखायनो जों बुंनो हायो, साननो हायो जे जोङो आलादा रायजोनि थाखाय सोमावसारफिनाब्ला, एबा जों बर'फ्रा आलादा रायजो मोनाब्ला माब्लाबाबो जोङो जोंनि गांनाय उखैनाय, जोंनि लुबैनायफोरखौ मावफुंनानै लानो हानाय नङा, एबा जोंनि गांनाय उखैनायखौ जोङो सुफुंनो हानाय नङा। बेबायदि आरोना बाथ्राया। बेनिखायनो जोङो आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारफिननायाव गोसो होफिननांगौ, बयबो सानफिननांसिगौ। आंनि लुबैनाया बे जाबाय। मोनसेनि उनाव मोनसे जेंनाखौ लाबोबायानो थाखागोन। बे इमप्लिमेन्ट खालामोबा मा जाखो? जेनेबा बिटिआर एकर्डआव लाबोफानाय गोबांखौ जेने थेने लासैनो गोबावजोंब्लाबो इमप्लिमेन्ट खालायजोब्बाय दे। दिनै मुगायाथ' सोलायनायनिफ्राय सोलायबोबाय थादों, गोदान बेबायदिनो गोबां बायदिसिना फैबाय थागोन जोंनि गेजेराव। साइन्टिफिकआ जि गोदान प्रसेस, जों गोदान बुस्थु बायदिसिना दिरुनबाय थादों। मानसियाबो बेबायदिनो साइन्टिस्टनि खिथु उन खारलांबाय थानाय बायदि जादों। दा होमबा जों बेवहाय जि मोनसे गोदान जोंनो गोनांथि जायो, अब्ला बिनि थाखाय जों सोमावसारफिननांगोन नामा? माबा मोनसे मोननो थाखाय आरो सोमावसारफिननांगौ, सोमावसाराब्ला जेबो जाया। आरो मा जागोन बिदिब्ला? बेनो आरोना। बिटिआर एकर्ड जानानै
जोंनि गांनाय उखैनाया सुफुं जाजोबसिगोन बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसना जाजोबोब्लासो जोंनि गांनाय उखैनाया सुफुं जाजोबगोन। माब्लाबाबो जोंनाव जेंना फैनाय नंला, बे मालाबाबो नङा। दिनै बे जुगा टेक्न'लजिनि जुग, गाबोन मा फैगोन, समफोर मा फैगोन आरो बिनि उनाव मा फैगोन जों बेखौ रावबो बुंनो हाया। बेबायदि आरोना गोदान जोंनि गेजेराव फैबायानो थागोन। जोंनि गोनांथिया बांबाय थागोन बांलांबाय थागोन उनावहालागै। होमबा जों बै गोनांथिफोरखौ मोननो थाखाय माने मा सोमावसारबाय थानांगोन नामा? बेबायदि जाया। स' लोगोफोर बेनोसै आरोना, बेखिनि बाथ्राखौनो लानानै आं भिडिअखौ बानायबाय। मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामदो मोनसे, आरो चेनेलाव गोदानबा नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, आरो फेसबुकाव नायदोंब्ला पेजखौ लाइक खालामदो, फल' खालामदो। एसेनोसै।